थ' बुजिनोनो मोनाखिसै माब्रै बेबायदि जानानै थांखो बे खाथि खाथि हाबनाय खोनाबाय थानायखाय आङो मालखौ साननैसोनि सिगां रोगादोंमोन। दा खाथियाव हाबनायखाय बे दखानावहाय हाबथ'नाय नङा दां साननानै आङो मालखौ रोगानाय जायाखैमोन आरो। हो गासैथ' एमाउन्टआ बुरजायानो दंमोन 4 लाखसोनि दंमोन आंनि हिसाबाव आरो बे गोरलै गोरलाम ओरैनो एसे एनै माबाखौथ' आङो हिसाब लायाखिसै गोरलै गोरलै मुवाफोरखौ हिसाब लायाखिसै ओरैनो जुरि फाथनियानो 1 लाखनि बारायाव दंखायोमोन आरो बिदिनो बे आगर गुबैयाव आगर लानाय दामि दामि 2800नि 2600नि बेफोरनो बिदिनो 50 खानसोआ दंमोन आरोखि 2 लाखसोनिया दंमोन आरो ओमफ्राय बे इन्दियाबोथ' बुरजा जायो नालाय दामा बेबो एसे बुरजा दंमोन ओरैनो बे दामि दामि जिया बिदिनो 4 लाखसोनिया दंमोन ओमफ्राय बिदिनो 100-150निखौथ' बिसोरो माखासे गालांदों हनै गांसे गांनै माखासे लानानै थांदों आरो दाम खमनि मुवाफोरखौ गांसे गांनै गालांदों आरो ओमफ्राय सेस लांजोबखादों आरो बिसोरो गासिबो। दा मा खालामबा मोजां जागोन बिदिनो आंनि लोगोफोरनि नैबे देबोरगावआवबो आब' कुमकुम महिलारिनाव हाबनाया खनथाम जाबाय दा गासिबो लांजोबखायो आरो बेथ' ग्रिल टिल होजोबदोंमोन बेफोरखौबो बिसोर हास'नानै लाङो सिखावाथ' फिसा नङा बे सिखावा बिराद गिदिरानो माने दा मा राहाजों बेबायदि खामानिखौ मावनानै जानो हाथावथाव बेखौ आं बिराद सिन्था खालामबाय आरो दा नैरै दर दङमोन दरखौ हास'नानै हाबदों आरो बिसोरो दरजों हास'खो बिसोरो जायखिजाया मेसिनफोरजों हास'दों बायदि मोनदों आं हास'नाय साइसखौ आरो दाथ' आङो मा बुंबावनो बे जेनेबा बिदिनो जाफ्लेबाय थानाय खोनाबाय जोंथ' गासिबो मोनथिलायजोबो लोगोजों लोगो हाबगासिनो दं आं इन्दि बिहरफाग्रा लोगोनावबो हाबदों बेनिखौबो लांजोबदों नै दाख्लि बावैसो सानथामसोनि सिगां बारा गोबाव जायाखै ओमफ्राय दा मा बेबस्था खालामथावथाव बेखौथ' माबा मोनसे बेबस्थाखौ खालामनांगोन बिटिसि सरकारा माबा मोनसे गोख्रों राहाखौ लानांगोन आंनावल'थ' नङा बियो औ मावबाय थागोन आरो गोरलै नंखाया बे सिखावा सादारनै मोननाय नङा आरो बे सिखावखौ ओरैनो बेसे गोबाव जाखोमोन बे दखान होनायाथ' आङो बोसोरनै जाबाय ओरैनोथ' आङो सिगां माने ओरैनो आंहा ओरैनो अल्बिं दंमोन इन्डास्ट्रि दंमोन ओमफ्राय दा बेखौ आङो 2005निफ्रायनो सोलिदोंमोन आरो न'निफ्रायनो आं साप्लाइ खालामबाय थायोमोन ओमफ्राय न'निफ्रायथ' बिदि सोलिबाय थानो हाला होननानै आं बे दखानखौ लानाय जादोंमोन आरो दा आं ओरैनो हरनाय जायोमोन आरो दखानखौ हलसेल रेटैनो सोलिनाय जायोमोन बे न'नि दिहुननायफोरखौ आरो बिदिमोन आंथ' जेनेबा बे दखानजोंनो न'खरखौ दिननिखौ दिन सलायोमोन फिसौ फिथाइ खाङोमोन फिसौबो दं आंहा 2 फिसाफोरखौ बे न'खरजों बे दखानजोंनो आङो दैदेनोमोन दा आं मा राहा लाथावथाव बेनि थाखायनो आङो बिटिसि गभर्नमेन्टखौ एसेबाबो हेफाजाब होनो थाखाय खावलायदों आरो आसाम गभर्नमेन्टखौ एसेबाबो बे सिखावनि थाखाय जाहाथे माने गोख्रों दायथ' लायो बेखौ आसा खालामदों आरो जानायाथ' जाफ्लेबाय थाबाय बयबो मोनथिखाबाय रायजो राजाया जाफ्लेबाय थाखाबाय दा ओंखायनो बिटिसि गभर्नमेन्टखौ आङो जाहाथे माने गोख्रों माबा मोनसे राहा लायो बेखौ आं हास्थायदों आरोखि दाथ' जोबोद दुखुनांथाव जाबाय जोङो दिनैहाय एसे एनै थाखा खामायनो साननानै जेन'बा दख'ना दखान बा जोमग्रा दखान बा आर'नाइ दखान होनानै दासान्दि बर'फ्रा एसे एनैब्लाबो दखान होनो सोलोंदोंमोन खिन्थु जोबोद दुखुनांथाव खोथा दिनैहाय जा एसे जिनिस पत्र दंमोन बेखौ साफा लांजोब्बाय बेनि सायाव दा दिनैहाय जोङो पुलिसनो एफआइआर होबाबो पुलिस प्रसासननिफ्राय जोङो दासिमबो दिनैनि सिगाङाव 2-3सो दखानाव सिखाव जादोंब्लाबो दासिमबो पुलिस प्रसासननिफ्राय जेबो एक्सन लानायखौ नुनाय जायाखै दा बेनि थाखाय जोङो गभर्नमेन्टजों बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे जोंनि पुलिस प्रसासनखौ जोङो एसे गोख्रोङै माने नोजोर होलायनो थाखाय जों लुबैदों आरो हानायखिनिखौ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जा एसे खरस माने हेफाजाब होनो हायो बे दखानदार बिगोमाफोरखौ हेफाजाब होलायोबा आं जोबोद मोजां मोनगौ आरोखि गामिनि जानानै दा बेखिनिखौनो आं बुंनानै दोननाय जाबाय। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा
ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिसन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।